खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि खनसे ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर अन्नानै दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरो लोगोसेनो अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब बानायनानै होदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर एसे दावगालांनो हानाय बायदि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगआ मा होनो आङो फिसालानि मैयायो अनलाइन अर्डार खालामनाय पार्सेला मोनफैदों आरोना लोगोफोर हागिसआ ओमफ्राय सिङावहाय माबा सोग्रा दंमोन आरोना बेवहाय मा होनो हासुदैफोरखौ सोबखांग्रा नाथाय बे फैयासै आरो अकल फेनाल' फैबाय ओमफ्राय बेखौनो बोराय बुरै रायलायलायगासिनो आरोना जोङो लोगोफोर मा मेथाइ बेलाय दिनै सोरांलायबाय आरोना लोगोफोर खामानिफ्रा लाहार फाहार माने भिडिअखौनो लानोबो हाया जाबाय ओमफ्राय नायनानैल' थानांगौ जाबाय आरोना लोगोफोर गुबुननि भिडिअफोरखौबो कमेन्ट हरनोनो मोनला जाहैबाय आरो बेस्थ' जाबाय फिसानि थाखायनो ओमफ्राय गोरलैबाबो नै आं बागारबायहाय लोगोफोर बानानै खामानि मावगारबाय आरोना लोगोफोर बानानै फान्थाव हानानै लाबाय लोगोफोर साननैसो अखा हानानै दिनै सान्दुं दुंनायखाय नै लाइटआ मोदान बायथारदों आरोना दा जानोसै लोगोफोर दासो ओंख्रि संनो मोनसिगोन आरोना आङो जिबो सुबावनांगौसो खामानियानो माने एखेबारे बेखौसो मावना बेखौसो मावनो नैबे बिथाङाबो जा एसे गाबलुयोना माबा थाया बिसिनायाव बारा थाबानो नागिरा होबाय आङो गोरलैबाबो बानानै लाबाय आरोना बानानै खामानिखौ मावनांगौ जाबाय आरो उपाय गैला लोगोफोर अमा फिसानो आदार हैनोसै आरोना लोगोफोर दहाय फुङाव खेबसे होखांबाय आङो ओंखामखौ मैया मोनायावनो संनानै दोनखादों दा गाबोननिखौ आरो मोनायाव संबावनांसिगोनलाय आरो नैबेबो सानसे थांनाय नङादां दा बेलासियावनो संनांगोन बायदि मोनदों आङो मा होनो न'नि माइरंखौनो सङो आरोना लोगोफोर न'नि माइरंजों ओमफ्राय गुन्दैयाबो न'नियानो जाहैबाय आरो मिलाव लांखानाय नालाय न'नि माइरं नालाय नै ओमफ्राय गुन्दैया गैला नालाय बे बायनायसो जाबाय दाहायसो लामनानै सहैनांसिगोनलाय आरोना लोगोफोर थोला माने बिमाफोरनो होनो थाखाय बायनानै लायनांबाय उपाय गैया ओमफ्राय आरो बेखौनो आङो फिसानोबो होबाय आरोना गैया नालासिनो ओमफ्राय संख्रिबो एसे होबाय दाना साना होआ आरोना आङो लोगोफोर बिस तारिखनि अमा नालाय मास मोनसे 9 दिन जाबाय लोगोफोर दिनै 10 दिन दिनै 30 तारिख ना जि गिदिर गिदिर जाबाय नै दाना साना जेबो होआ आंना संख्रि ओंखाम ओमफ्राय गुन्दै आरोना लोगोफोर सातथाल' नालाय नै बिराद मोजां मोजां जाबाय उफाय गैया नै बिथिङावबो गथ' बिथिंजाय जि सोमनानै दोनदों बिनिनो बाबुनिनो हागिस बेयाव दा माबा लगायनो दोनबावनोसै आं दाउआबो जि खायसो जाफाखायोहाय